फोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लाबायनानै जों बे डिसिसनखौ बरायदों। खिन्थु जोङो थांनाय 3 बोसोराव जिखौ जों खोब आसाबादिमोन, खोब हपफुलमोन, बे दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। दा बेखायनो बबे आधाराव, बबे बेसिसाव 419 टि गार्डेननि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरदों, बबे मडेलिटिजों जों बुजियाखै। आरो बिथांमोननिखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोबा गोरलैयैनो बर' मिडियामनि फरायसालि, बिटिआरआव थानाय गासैबो मिडियामनि फरायसालि, आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि फरायसालिखौ मानो सरकारि खालामनो हाया, बेसो जोंनि देटसिन कुइसन। जों मैया नुदों जे आसाम सरकारनि केबिनेटआ 419 टि गार्डेन साहा बागानाव थानाय भेन्सार स्कुल, जायखौ टि गार्डेन मेनेजमेन्ट कमिटिया सामलायदोंमोन, 419 गंनै एमइ स्कुल, गंसे हाइ स्कुल। आरो बे रनज पेगु बिथाङा, आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा गावनि टुइटआव होदों जे बे फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय, प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लाबायनानै जों बे डिसिसनखौ बरायदों। खोब पजिटिभ डिसिसन। नाथाय एखे लेभेलाव बिटिआर सुक्तिनि 6.3 आधाराव जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङमोन, 3 बोसोर सिगां बिनि सायाव टन्न डिसकासन खालामनाय जादों, कमिटि दानाय जादों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय मडेलिटिखौ एबसुनिफ्राय बिटिआर सरकारनिफ्राय जमा होनाय जाबाय। आरो बिनि उनाव सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय केबिनेटआव लाबोबाय। आरो गोबांबार कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि थाखायबो एनाउन्समेन्ट होबाय। खिन्थु जोङो थांनाय 3 बोसोराव जिखौ जों खोब आसाबादिमोन, खोब हपफुलमोन, बे दिनैबो मोगथाङाव जाफुङाखै। दा बेखायनो बबे आधाराव, बबे बेसिसाव 419 टि गार्डेननि स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरदों, बबे मडेलिटिजों जों बुजियाखै। आरो बिथांमोननिखौ जुदि प्रभिन्सियेलाइज खालामनो हायोबा गोरलैयैनो बर' मिडियामनि फरायसालि, बिटिआरआव थानाय गासैबो मिडियामनि फरायसालि, आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियामनि फरायसालिखौ मानो सरकारि खालामनो हाया, बेसो जोंनि देटसिन कुइसन। आरो बेखायनो जों खावलायदों जे खोब गोख्रैनो आसाम सरकारा बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जि पेन्डिं मेटार, बेखौ गोख्रैनो सरकारि खालामनायनि बेबस्था लानांगौ। आरो खुनु कारनाव जाहाथे बियो डिले जाया, बेखौनो जोङो आसाम सरकार आरो गासै जि डिपार्टमेन्ट दङ बिथांमोननिसिम जोङो दाबि दैखाङो। गोजोन्थों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।